खुलुमबाय लोगोफोर आंनि संग्राय गादाव इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ एकदम आंनि बुगालेले मोखां लानानै गोसो गोरबोनिफ्राय एकदम स्राय बरायना हरलायबाय आरोखि ओमफ्राय नै नोंथांमोना आंखौ देलाय मालाय नुलायबायना आं अबाव थांनो नागिरदों नोंथांमोना साननो हागौ अबाव थांनो नागिरलायखो एकदम थाम्फै दिवानियालाय होननानै ओमफ्राय दा आं थांनो नागिरनाया जाहैबाय जोंहा दिनै माबा मा होनोमोनलाय जोंनि हेन्दलुमा दिनै अपेनिं जासिगोन हेन्दलुमनि माबायाथ' अपेनिं जाखाबाय ओमफ्राय जोंनि जेनेबा दानाय लुनाय जिहेतुनि हाबाफारि बेफोरो दिनै अपेनिं जासिगोन आरो धनन्जय सार फैगोन बे धनन्जय सारानो जों धनन्जय सारानो जोंनि हेन्दलुमनि दानाय लुनायखौ अपेनिं खालामना होसिगोन ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो दा मा देखायनो हायो एसे देखायलांसै ओमफ्राय बे धनन्जय सारानो बेखेवसिगोन आरो जोंनि दिनैनि जिहेतु हेन्दलुमनि हाबाफारि ओमफ्राय देलाय मालाय आंबो एसे ओंखारबाय हेन्दलुमनि सेक्रेटारि हेन्दलुमलायनो जेनेबा जोंनि ग्रुपनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट ओमफ्राय जाय दानो नाम होदों ओमफ्राय जेनेबा सेक्रेटारि प्रेसिडेन्टआबो जेनेबा प्रेसिडेन्टआथ' आंनो जाबाय ओमफ्य दानायावबो आंनो बाहागो लादों जेनेबा जोंनि ग्रुपनिफ्राय सानै नालाय ओमफ्राय गामिनि बिहामजोबो थांगोन आरो फैगासिनो बिथाङाबो ओमफ्राय दा आं देलाय मालाय रेडि जाबाय दा 8थायावनो लेंहरदोंमोन नै 8:18 जालायलांबाय देलायनायाथ' देलायखांबाय ओमफ्राय बे गारिया रेडि जाथ'वाखै आरो दा थांबानो जासिगोन गारिजों थांसै जों फिरफिलिजों ओमफ्राय थ'दो नायलांबाय थादो मा देखायनो हायो एसे देखायनोसैलाय आरो नोंथांमोना साननाङा दे आंखौ मा बे ब्लाउसजों बे दख'नाखौल' गानबाय थायो जाय भिडिअ नायो बेबायदि नंगोन नालाय ओमफ्राय आं जि मोजां मोनो बे दख'नाखौ गाननो गुरै आराम आरोखि जि मोजां गाननो ओमफ्राय बे ब्लाउसआ बे दख'नाजों बिराद बेरो नालाय ओमफ्राय बेखायनो आं बेखौ गाननाय जायो आरो खोन्थानानै लाखाबाय मा बेखौल' गानबाय थायो होननानै सानगोन नङाब्ला ना दख'ना गैयानो गैनायालाय गैया बारा गैया ओमफ्राय एसे एनै गाननो आन्था आरो ओमफ्राय बिराद मोजां मोनो आं बे दख'नाखौ गाननानै जि मोजां गुरै आरामनो ओमफ्राय बारा गोलाव लिलिलाला गोलाव नङा आरो दख'नाया ओमफ्राय दा आं फास्रा लानोसै फास्राखौबो हेन्दलुम हिसाबै दानायखौ लानोसै नामा नैबे फास्राखौ लानोसै आङो दानायखौ लानोसै आरो र'खौ लानो फास्राखौलाय एसे सिम्पोलखौ लानोसै नै फास्राखौ बे आं दानायमोन आरो फास्राया 6 खान ना मा दादोंमोन आं बे फास्राखौ दा आं थांसै नोंथाङा दा माइ मिलाव लांदो अमानो गुन्दै गैला आरो माइ मिलाव लांनांगौ दा लांसिगोन बिथाङा नै थास' आथिं जानांगौ दा मोनायाव थास' आथिं सायगासिनो आंनि खामानिया जोबखांजोबखाबाय आरो आङो एकदम दिनै एसे थाब सिखारनानै मावला मावलि मावबाय ओमफ्राय आङो दासान्दि एसे सिखारनाया लेट जागासिनो नङाबाथ' आं थाबखौनो सिखारखायोमोन बिराद दाख्लै लोमजानाय उदै सानायनिफ्राय एकदम उन्दुदावनानै गोबाव उन्दुदावनानै बिराद हुदासो जादों ओमफ्राय एसे हुदा खालामफिननांसिगोन आं थाब सिखारनायखौ जेसेनो थाब सिखारो एसेनो खामानियाबो थाब जोबो नालाय ओमफ्राय गावनिबो मोजां ओमफ्राय आरो दिनै स्कुलावबो प्रग्राम दंबावोसोनो माबा जानाय लोंनाय एकदम सोर मा बाना मा प्रग्राम जालाबाय थायो स्कुलावबो क्लासखौबा बेसे लायो प्रग्रामासो बांसिन जाग्रा जाबाय दाना सरकारि स्कुलफोरनिया प्राइभेट स्कुलफोर बायदिसो जालायलांबाय माबा जानाय लोंनाय सोर मैगं थाइगं बानो सोर ना बेदर बानो बेबायदि जायो बेबायदि जाहैदों एकदम जोंहा दा मैथ्रु दं नालाय मैथ्रुखौनो लांथोंसै होनना बुंबाय आङो ओमफ्राय दा बेसे समाव सफैयोखौथ' बुंनो हाया आंबो थांगोन स्कुलाव दायो ओमफ्राय जुदि मोनफैयोबा देखायनोसैलै आरो ओंखाम ओंख्रि संबोजोबखाबाय आं ओंखाम ओंख्रि मोसौ मोसा गाइखेर सेरबोखाजोबबाय नै बिहामजोआ फैबाय आरो गगा मोनदों नामा ओमफ्राय गगा मोनदों हालाहाय थ' गाखोदो सोर खन्थाइ बिमाया फिसाजोखौ स्कुलाव आगारहरथोंसै जारलाथार जोंना संसारानो नायदो गथ' गथाय गोनांनि संसार नालाय आइदै गाखोबाय जोङो थ'द' लोगोफोर दा उलुबारियाव लोगो हमहैबाय थानोसै आरो मा ने आं बाबायसो दे ब्लाउसआ साननाबो गला एखे थैगोनसो एखे सेक आरोखि जों सेक गाननो होनना गाननाय बायदि जाबाय नै लोगोफोर जों माइ गायनाया बेसे सोमखोर मोजां जाबोखो एकदम जों गायजोबनायमोन आरो बेफोर माइया गासिबो बे खन्दरसेनिया बिराद मोजां जाबाय नै फैयै मोनफैबाय आरो जों गुबै आयदायाव नै मालाय खामानि मावगासिनो आब'आ जोंबो मावगोनब्रा नों मावग्रोनायखौ खोन्थाबाय आङो नै मा होनोमोनलाय आब'आ रागा जोंगासिनो रायजोफोर आब'आ रागासो अबाव लांनो इखौलाय बेरे आयु सावजानांसिगोन अबाव हा आं हालाहाय बेरेयाबो एकदम बाजैयानो एकदम रेडि आरोखि दाग्लाग्रा नुवाखै थाब एटेन्ड जाफैथारदों बाजैया जोंना बाजै अमा दालिया नुवाखै आयु मोखांखौ जि गुवार नुयोहाय थारला माबोरैबा फिसा खालामनांखेबाय मा खालामनाय अपेनिं खालामनायनि नै लाहार फाहार खालामगासिनो फुजा बेनो पुरहितआ
परहिदा बिनिनो आंखौ खेबना सायो फाथ'फारानि बिनिया मेचिन गैलाया ओरैनो दानायसो ने नैबे सिगांनि जाहैदों मा जि दं एसे नायनो आं र' ओमफ्राय जोंनि गोदानखौ बहायथ'वाखैनो आरो ओमफ्राय उल्थासो नायबावबायहां आर'नाइ जाहैदों नैबे बे आयौ मोजांथारहाय लकेल दानाय बायदि जाबाय आरो बियो आखाइजों दानाय जाबाय आरो बियो नै आर'नाइ सिगांनि जाहैदों ओमफ्राय मेचिनखौ बहायलायाखैनो ओमफ्राय जोंथ' मेचिन बहायाबा रोङा ओरैनो ओमफ्राय दा बेखौ सिबनांगौनो साफा खालामनांगौनो सिबनोसै आरो नै लोगोफोर एकदम खामानि मावनोसो थाब फैनांगौ आरो दा होखायगासिनो बेखौ जों हिसाबाव सिनामो बिदिनो भारा नङा जोंनि भारा नङामोन बे सिगांनिखौ निखा जाहैदों बेलाय बहायनाया ओमफ्राय बेखौ माबाखौ दानाय नङा जाखो उना बर'नि नङा जालाय उना बर'खौ दानाय बियो नों नोंसोर दादों जोंनो जोंखौ दानांगौ गासिबो जिखौ दानांगौआ दानांगौ बिसियाव होनाया बिसो ओमफ्य आरो दांबा एगारजि जाबावसो नोङाहाय आंनि नङा नैबेसो अनारा रेडि जाखांबाय आरो नै सारमोनहाबो माखासे सफैहांबाय नेलायगासिनो जोङो दा गंथाम गंब्रै बहायबाय आरो नै दानो मोनथारसिगोन साननैसो बावबानो बारा गोबाव थानो हाया मानलु मानला जाजोबो नैबेबो दाग्रा लोगो आरो बेबो फैदों ब्लग बानायदों आङो आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामदों ओमफ्राय लोगो हिसाबै ओमफ्राय नोंबो खालामदोंब्रा लोगो हिसाबैब्रा जि दाग्रा लोगो हिसाबै ना আছে ব্লগ আছে ভিডিও হৈ আছে দে কবি দে অলপ ছাৰ মই বেছি অসমীয়া কব হেল্ল' আৰু বাইদেউ বলে ব্লগ বনাই বাইদেউক সাপোর্ট কৰিব আপোনালোকে আজি মই ডিউটিত আহিছো একচুয়ালি হ্যান্ডলুমত তো বাইদেউ হ্যান্ডলুমৰ লগত জড়িত হৈ আছে আৰু বাইদেউক যিমান পাৰে সাবস্ক্রাইব কৰি দিব আপোনালোকে আৰু যিমান পাৰে ভিডিঅ'বোৰ শেয়াৰ কৰি দিব আপোনাৰ কি কয় মাহাজনীটো চাই থাকক পলিঅ'টো আহিছে চাবা যাব লাগিব বৌ পলিঅ' আহিছে বুলি ক'ত আছে ছাৰ আছে এতিয়া গাড়ীত আছে ইয়াতে ৰ অলপ কথা পাতি আহিম দে খাইছিল ना नै मा होनोमोनलाय बे बायद'खौ लोगो मोनदों आरो जोङो ओमफ्राय जोंनि जेनेबा हेन्डलुमनि मा होनो हेन्डलुमनि मिटिं माबा अपेनिं दङ बेयाव फैदों आरो दादाथ' हेन्डलुमत কাম কৰে না আজি সোমবাৰ আছিল তো পূজা দি মন্দিৰত একেলগে আহিলো মানে ঘৰটো দূৰত হৈছে সেইকাৰণে আহিবলগীয়া হ'ল অলপ কবি আৰু আপুনি কি বনায় মানে কি লাইফষ্টাইল এনে ব্লগ এনে जेनेबा लाइफस्टाइल एने फेमिलि ब्लग एने ঠিক আছে বাইদেউক আজি লগ পালো খুব ভাল লাগিল খবৰা মোজাং না मोजां रोंबावोसो তো আপোনালোকে বাইদেউক সাপোর্ট কৰিব মৰম কৰিব আশীৰ্বাদ দিব যাতে তেওঁ আগলৈকে আগুৱাই যাব পাৰে थैंक यू বাইদেউ थैंक यू মই বেছি ইংলিছ নাজানো দে অলপ মাত্ৰ একো নাই আপোনাৰ মা হয় না একদম মাৰ লগত আৰু দাদাৰ লগত আৰু বৌ লগত ইমান ভিডিঅ' বনাই মই চাই চাই যি হাহু ইমান প্ৰেং বনাই দাদাই আপোনালোকে ইমান মৰম দিছে আজি খুব ভাল লাগে যে ৰাস্তাই ঘাটে যেতিয়া মানুহবোৰে লগ পাই মাত দিয়ে তেতিয়া খুব ভাল লাগে थैंक यू ইয়াত নাযাবি ন মই নাযাওঁ ভিতৰত মিটিং হৈ আছে মিটিংটো হোৱা এনে सारा होनाय ना धनन्जय सारा পিছত लोगो हमनो फैबाय आरो बिसोरो नै एकदम मेडामखौ बौटा लग धरिबा आइसे ना बिराद एकदम दावराय आइसे ना सिनिबाय सा भिडिअ दौराय आइसे मयनिसिना बाजैजों जि गोबाव रायलायबाय ओमफ्राय प्रसाद जानो जासिदों ना होननो हामानो ओमफ्राय जानोसै आरो ना कबा नापाय बोले दे आपना हातत লগত दे হ'ব दे जर'आ जर' ভাত চাবাব বেবিয়ে আছে আপোনাৰ সাড়ে 8টা হয়েছে সবাই জানাচ্ছি খাই দে আপনিও খাবি পূজা দি আহিলো দে বাই বাইদেউ
বাই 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 বহুত ভাল লাগিল ময়ো ভাল লাগিল আহিব কেতিয়াবা বঙাইগাঁও ফুৰিব আহিব আমিতো ঘূৰাবই নাযায় কিছুমান মানুহরা একদম ঘৰতে কাম থাকে কোনোবা কোনোবা যেনিবা কোনোবা দিনত যায় আপুনি নিজৰ কামৰ মাজতো যে এইবিলাক মানে ট্ৰেইনিং লৈ আপুনি যে কিবা নিজৰ ভৰিৰ ওপৰত নিজে থিয় হ'ব বিচাৰিছে সেইটো বহুত ভাল লাগিছে দে যদি আমি একদম এই ট্ৰেইনিংটো ভাল হয় একদম সাকসেসফুল হয় আপোনাক একদম আরনাই দিম আৰু আমি সারা দিম সারা যেনিবা বিজনি যে হলে সারা বিজনিयावनो खा नालाय हरनोसै आरो डेभेलप जाबा ना बाय थांसै आं दा सारमोना सफैबाय आरो नै दा आं भिडिअ लाबाय थानो हालाबो जानो हागौ सफैबाय सारा जोंना एम सारा नमस्कार होनदो सफैबाय सारा बेखेवसिगोन आरो हाबाफारिखौ ने हाबाफारिखौ बेखेवसिगोन नै जोंना नयन सारा बेबो आरो আজি আমার 2022 বছর কারণে এতিয়া আমার এই শুভ উদ্যোগত আমার স্যারে আমার রিকোয়েস্ট করেছে mwnbai নমস্কাৰ দেই দেখো আনিছে জানাই জানাই তনি বৰাৰিনি তো বড়ই কম বেছিভাগ বড়ই আছে না गोलाव खालामा बे समाव बयनिसिमबो मोजां मोननाय खुलुमना बयनिबो बावहरबाय আমাৰ পাৰ্লামেণ্টাৰী ডিপাৰ্টমেণ্টৰ CSD ডিজেন্দ্ৰ প্ৰসাদ ডাঙৰীয়া আমাৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট আছে হাতী ডাঙৰীয়া गोलोमजोब्बाय आरो नै इमान गरम लागसिना गोबां दिनैहाय खामानि मावनो लादों बे मिजिंथिदों इसोरनाव आरज गाबदों जाहाथे जोंनि साननाय जोंनि नाजानाय गासिबो बुस्थुखौ जाहाथे मोगथाङाव लाबोनानै होयो इसोरा बेखौ जों इसोरनाव आरज गाबदों आरो आं मिजिंथिबावदों दिनै बे गाम्बारि सिख्ला हेन्दलुम क्लास्टारा जाहाथे सारा बिटिसिनि गेजेरावनो साबसिन हामसिन मोनसे मडेल जानानै थायो बेखौ आङो मिजिंथिदों आरो बेखौनो मिजिंथिनानै आं दिनैनि बे नोंथांमोननि हेन्दलुम क्लास्टारनि मुग्लांखौ बेखेवनो थाखाय सिगांबाय जानोबो सान्दुं लाजियोथ' हाबफालाबाय जोंनि माबाया अपेनिं जाबाय आरो अपेनिंआव हाबग्रा लोगो मोनहा नै भिडिअ खालामगासिनो आरो जोंनि हेन्दलुम वेभिंखौ सारा बेखेवनानै होबाय आरो ना नागिरबावोसो मानसिखौ नुवाखै नै हाय होनदों ओमफ्राय साबस्क्राइब खालामदों खालामाखै साबस्क्राइब करिबि रे साबस्क्राइब खालामनो थिननाय आरोखि ओमफ्राय रायसिगोन आंखौ लोगोफ्रा साबस्क्राइब खालामनो थिननो होननानै नोंलाय खालामदों खालामाखै खाथिलायदो खालामबाय खालामबायना आं नायोना आं मिथिया नांदो हाय दिबि और आज ट्रेवेलर सारा ऐसे ट्रेवेलर नयन अलग भिडिअ करिला आंना जाबाय जोंना ओमफ्राय मेथाइ जानो बिदों नैबे डिउटिखौ मोनबाय आं बारा भिडिअ लाबाय थानो हाला बेखायनो एसेल' लानोसै आरो आं एसेल' दोनथ'नोसै जाबाय आरो सारमोना सिङाव थाबाय आरो जानाय लोंनाय सारमोननि थाखाय रेडि आरो नै सारा फैदो जामायजो गोसोनाय साहा रेडि खालामगासिनो फुदुंग्रायाबो बेयाव आरो
माजों जुदि दिनैनि दिनावहाय जोंनि आइजोफोरखौ जों मोजां खालामनो हायाबा जौगाहोनो हायाब्ला आं दस्रालामा नुवाखै दस्रालामा नुवाखै मोजां लामा এইটোৰ কাৰণে মই আশা কৰিছো মই যে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ যে ভিজন আৰু মিছন যেটো সপোন এই বস্তুবোৰ বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে বাস্তৱায়িত কৰাৰ কাৰণে আপোনালোকে যেটো আগবাঢ়ি আহিছে সেইটো ধন্যবাদ দিব লাগিব মই আজি কিন্তু আপোনালোকক হেণ্ডলুম এণ্ড টেক্সটাইল ডিপাৰ্টমেণ্টৰ এজন কাৰ্যবাহী সদস্য হিচাপে ক'ব লাগিব কোনো চৰকাৰে যিহেতু এই আঁচনিটো লোৱা নাই আমাৰ চৰকাৰেতো লৈছে এই আঁচনিটো লৈছে যেতিয়ালৈকে এই আঁচনিৰ দ্বাৰা মহিলাসকলৰ স্বাৱলম্বী হোৱা নাই ইকনমিৰ আপগ্ৰেড হোৱা নাই ধনী হোৱা নাই ট্ৰেডিশনেল কাপোৰবোৰক ৰক্ষা কৰি পেলাই মাৰ্কেটক এভেইলেবল কৰাৰ কাৰণে যি প্ৰতিশ্ৰুতি बेनिखायनो दिनैनि दिनावहाय बे क्लास्टारखौ एकदम गोरों खालामनो थाखाय এইটো ক্লাস্টারটো একেবারে ভালকৈ মানে চোৱাচিতা কৰাৰ কাৰণে আমাৰ চৰকাৰৰ ভাৱে সরকারিভাবে দৰমহা দি পেলাই আপোনালোকক এজন ক্লাস্টার রিসোর্স ম্যানেজাৰ দিয়া হৈছে ফুলমুটি না ফুলমুটি বয়ারি আছিলে ফুলমুটি বয়ারি কবিলাই আরনাই হলাবি বয়ারি বয়ারি নম্বা বয়ারি आंनि क्लासमेटनि फिसाजोनि दतन बयारिनि फिसाजो बुजिबाय बियो नोंसोरजों थागोन एयाव आपनालोक थाकिबो किबा जुदि सुबिदा पाइसे तेखेते सुनाबो मक्लबे थांसिगोन आरो दे सार उनावहाय आरो फैबावगोन ट्रेनिं लाबाय थानाय समाव आं खनसे फैगोन दे मोजाङै फोरों दे जोंना खुन्दुङा सफैबायानो लोगोफोर खेवगासिनो सासे मा सम्पति बियो माखु माखा नोंसा बुरियाथ' बेखौ मोन्दों आं बाय थाना दिनै बिदिबो दं बैथियाबो दं टेनसन खालामनाङा नङा टेनसन खालामनाङा नोंसिना बेनो जोंखौ जि दानो फोरोंगोना बेनो आरो इसिना हरदो मोजां नायनाय एसे जि दानो फोरोंग्राया लोगोफोर बाय बाय दे एसे बाय बाय होनहरलाय बाय बाय होनबाय आं इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामबा लोगो हिसाबै बे आंखौ देखायनाङालाय अम्बेबे आं अम्बेबेलाय बावसिना ओमफ्राय मासि मोजां होनदों बाय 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 दाउबो बाय बाय होनहरला लोगोफ्रा आं बाबायसो बाय बाय लोगोफोर आंबो दिनै भिडिअखौ अब्ला एसेयावनो फोजोबबाय ओमफ्राय एकदम स्कुलाव थांबावनांगौसो आरो बाय बायसै